दिनै इंराजि गोदान बोसोर 2024 खौ बरायनायजों लोगोसे जोङो धेमाजि जिल्ला बड' मिडियाम एटेट एसोसिएशननि जानानै मोननैसो बाथ्रा जों दिनै फोस्रावनो नागिरदों। थांनाय 2023 मायथाइनि डिसेम्बर दाननि 26 खालाराव आसाम सरकारा टेट उथ्रिनाय बिजाथिफोरखौ सुफुंनायनि बा गुदि फरायसालिनि जा लांदां जानानै थानाय मासि बेखौ सुफुंनायनि असिलायै 3800 मासिनि 3800 पोस्ट मोनसे एडभार्टाइजमेन्ट फोस्रावदोंमोन आरो बे एडभार्टाइजमेन्टखौ जों मोजाङैनो फरायदोंमोन आरो बे एडभार्टाइजमेन्टखौ फोस्रावनायनि थाखाय जोङो आसाम सरकारखौ जोंनिफ्राय जोङो धन्यबाद होदों। आं दिनै धेमाजि जिल्ला बड' मिडियाम एटेट एसोसिएशननि आफादगिरि जानानै आसाम सरकारनिसिम जोङो धन्यबाद जासिदों। नाथाय बे एडभार्टाइजमेन्टखौ जोङो फरायना नायबाय आरो बेवहाय बिनि जा थिसननायनि जा सिस्टेम खान्थि बियो गोबां आवगोलनिफ्राय सोलाय सोल' जाबाय। नाथाय बेनि गेजेरावनो हरखाब मोनसे सोलायनाया जोंनि गेजेराव मोनसे सोमोनांनाय लाबोदों। बे जाहैबाय इडुकेशनेल क्वालिफिकेशन। इडुकेशनेल क्वालिफिकेशन बेखौ हायार सेकेन्डारियाव आवगोलनि समफोराव जोङो एसटी हिसाबै 45 जौखोन्दो मोननाय बिजाथि बिथांमोनाबो थिसनलाइ गथायनो जों खाबु मोनबोदोंमोन। जेब्ला 2021 मायथाइयाव 9000निबो बांसिन जेब्ला मोनसे थिसनलाइ गथायनायनि एडभार्टाइजमेन्ट जेब्ला ओंखारदोंमोन, बेहाय जोङो एसटी बर'फ्रा जोङो एसटी हिसाबै जायफोर टेट उथ्रिनाय बिथांमोना 45 हायार सेकेन्डारियाव 45 जौखोन्दो लानानै उथ्रिनाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो जों मोनबोदोंमोन। थिग बेफोरबायदिनो 2022 मायथाइयाव 5000निबो बांसिन जोंहा गुदि फरायसालियाव बिदिनो एडभार्टाइजमेन्ट बा भेकेन्ट पस्ट ओंखारदोंमोन आरो बेवहायबो जोङो बर' केन्डिडेटफ्रा एसटी हिसाबै जोङो 45 जौखोन्दो लानाय हायार सेकेन्डारियाव 45 जौखोन्दो लानानै उथ्रिनाय बिजाथिफोरा बेवहाय थिसननाय गथायनो जों मोनबोदों। नाथाय नैबे रिसेन्टलि मैया दाखालिसो ओंखारनाय जा 2023 डिसेम्बरनि जा 26 खालाराव ओंखारनाय गुदि फरायसालिनि जा भेकेन्ट पस्ट बेवहाय 3800 जा मोनसे मासि ओंखारदों भेकेन्ट पस्टखौ फिलआप खालामनायनि। बेवहाय इडुकेशनेल क्वालिफिकेशनखौ हायार सेकेन्डारियाव एटलिस्ट 50% माने 50 जौखोन्दो मोननाय 50 जौखोन्दो लानानै जायफोर हायार सेकेन्डारियाव उथ्रिदों बिथांमोनासो केवल बेवहाय थिसनलाइ गथायनो मोनगोन। थ' बेफोरबायदि जा लिरनाय दङ बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद मोनसे गाज्रि होननानै जों बेखौ सानगोन। मानोना जोङो सिगांनिफ्राय जोंहा एसटी हिसाबै जा 5 जौखोन्दो रेहाय जों मोनबोबाय थादोंमोन, बे रेहायखौ हरखाबनो जोंनि गेजेरनिफ्राय दा सिख'ना लांनायाव बा जोंनिफ्राय बोखारना होनायाव बे थारैनो जोंनि थाखाय मोनसे बियो मालाबाबो ग्रहन जग्य बे ग्रहन खालामथावना बेयो जोंनि आजावथावना मोनसे बे खान्थि बे जायाखै। बेनिखायनो जों दिनै धेमाजि जिल्ला बड' मिडियाम एटेट एसोसिएशननि जानानै जों आसाम सरकारखौ जोङो खावलायहरनो लुबैयो जे जोंनि जा ट्राइबेलनि मोन्थाय भारत संबिजिरा जोंनो आवगोलनिफ्रायनो दिनैसिम होबोबाय थानाय जा ट्राइबेलफोरनि जा मोन्थाय बे मोन्थायखौ जोंनि गेजेरनिफ्राय सिख'नानै लाङा। बेखौ दिनै आवगोलाव जेरैबायदि दंमोन जोङो दाबो बेफोरबायदिनो जोंनि ट्राइबेलनि जा मोन्थाय दा 45 जौखोन्दो ट्राइबेलफ्रा जे 45 जौखोन्दो लानानै हायार सेकेन्डारियाव उथ्रिसार जानो हानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो मोननांगौ। जों बेखौ जेब्लायबो आसाम सरकारखौ जोङो गले गले खावलायगोन। आरो जुदि जोंनि बे गले गले खावलायनायावबो जुदि आसाम सरकारा जुदि मानियाबोला जोङो आयेननि जों राहा लागोन। मानोना भारत संबिजिरा जोंनो बे मोन्थायखौ होदों आरो बे मोन्थायनि सायाव बेस खालामनानै भारत संबिजिरा जोंनो होनाय जा मोन्थाय ट्राइबेलनि थाखाय जा मोन्थाय जेरैबायदि जोंनो मोन्थाय होदों ट्राइबेलनि थाखाय ट्राइबेलनि खथायाव आरो बे आयेननि गेजेरजोंनो जोङो आयेननि राहा लागोन। जुदि आसाम सरकारा जोंखौ जुदि 45 जौखोन्दो लानायफोरखौ जुदि बेहाय थिसनलाइ गथायनायनि जुदि खाबुखौ जुदि होआब्ला आरो बेजों लोगोसेनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो जोंनि बर'नि माखासे माहारियारि आफादफोर दङ। बिनिनो जोंहा मख'नो गोनांथार माहारियारि आफाद जायफोरनिखि बर' हारिनि थैनाय थांनायनि सिन्था खालामग्रा सानग्रा हर सान सानसेयाव 24 घन्टा बर' हारिनि थैनाय थांनायनि सिन्था खालामग्रा जोंनि जा माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जायखौ जोङो बर'नि सिनस्रि आफाद होननानै दिनैसिमबो मानिबोबाय थायो आरो मानियो बिथांमोनखौबो जों दिनै आखाइ खबजोबनानै जों खावलायहरनो लुबैगोन
जे जोङो जोंनि जा ट्राइबेलनि जा मोन्थाय बे मोन्थायखौ जोंनिफ्राय दिनै आसाम सरकारा सिख'नानै दिनै लांनो नागिरदों। बेनि थाखायनो आसाम सरकारखौ दिनै आफादनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायो। बेनि थाखाय बिथांमोनखौ जों दिनै खावलायहरबाय जे जों आसाम सरकारा जे टेटनि बिजाथिफोरखौ लानानै दिनै थिसननाय गथायनो थांगासिनो दङ। बेवहाय हायार सेकेण्डारियाव आवगोलाव जेरैबायदि 45% लानायफ्रानो बेहाय थिसननाय गथायनो मोनोमोन, दाबो नैबे 2023 मायथाइनि डिसेम्बर दाननि 22 खालाराव ओंखारनाय जा एडभार्टाइजमेन्ट, बे एडभार्टाइजमेन्टआव जा थिसननाय गथायनो थांगासिनो दङ। आरो बे थिसननाय गथायनायावबो जोंनो जायफोर बर' फरायसाफोरा हायार सेकेण्डारियाव 45% लानानै उथ्रिदों, टेट उथ्रिनाय बिजाथिफोरा बिथांमोनखौनो थिसननाय गथायनायाव खाबु होनो थाखाय आसाम सरकारजों सावरायनांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसाफोरखौ जों गुरै खावलायहरो। आरो बेजों लोगोसेनो जोंनि माहारि आफाद बर' थुनलाइ आफादखौबो जों दिनै आखाइ खबजबनानै जों खावलायहरदों, आर'ज गाबहरदों जे नैबे बिथिङाव नैबे बिसयखौ लानानै आसाम सरकारजों जों बिथांमोना सावरायो। आरो लोगोसे ट्राइबेल हारिनि थैनाय थांनाय बा ट्राइबेल हारिनि मोन्थायनि सायाव सानफ्रामबो जुजिबाय थाग्रा जोंहा मोनसे दिदोम मोनसे आफाद दंखायो, बे जाहैबाय ट्राइबेल संघ। बे ट्राइबेल संघ बिथांमोनखौबो जों खावलायहरो आरो ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो आङो फननि गेजेरजों जों सावरायदोंमोन। थेवब्लाबो दिनै जों नैबे प्रेस मिटनि गेजेरजों फिन आरोबाव खावलायहरफिननो गोसो जायोबा जों खावलायहरो जे जोंनि जा ट्राइबेलनि मोन्थायखौ दिनै आसाम सरकारा जोंनिफ्राय सिख'नानै लांनो नागिरदों। आरो बे बिसयआव बे बिथिङाव जोंनि आफादफोरा बा ट्राइबेल संघआबो जों बेहाय मैखोमै बाहागो लानानै जों खामानि मावगोन, जों बेखौ गुरै खावलायहरो। आरो जुदि बिथांमोननि खावलायनायखौ बा जोंनि खावलायनायखौ जुदि आसाम सरकारा मानियाब्ला जोङो जोबथारनायाव आयेननि राहा लानायनि अनगायै जोंहा गुबुन लामा थानाय नङा। बेखौ जों दिनै धेमाजि जिल्ला अल आसाम धेमाजि जिल्ला बर' मिडियाम TET एस'सियेसननि जानानै जों दिनै फोरमायहरबाय। आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ दिनै गासैबो बर' माहारिनि गासैबो माहारियारि आफादफोरनिसिम जों धेमाजि जिल्ला बर' मिडियाम TET एस'सियेसन जानानै जों दिनै जासिबाय। आरो लोगोसे गासैबो बुहुमनि सुबुं माहारिनि गेजेराव आलो गोजोना जोंनि गेजेराव थागोन, बेखौ जों दिनै हास्थायनानै जोंनि बे बिबुंथिनि गेजेरजों, प्रेस बिबुंथिनि गेजेरजों जों बे मेसेजखौनो जों दिनै फोसावहरनाय जाबाय। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।